हाबाफारि बे हाबाफारियावनो सासे बिटिआरनि सिगनेटरि समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बिथाङा दङ। नैबे समाव मा बुंगोन दिनैनि जर'खा सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों बेनि गेजेरजों मा जाथावना? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर'नि माखासे गागि सुबुंफोर आरो सानसुमै सुबुंफोरखौ लानानै दिनै बिटिआर एकर्डनि क्लजफोरनि दासिमहालागै जाफुङै मबे जाफुंसारखो आरो मबेया जाफुंसारनायनि लामायाव बे आयदाफोरखौ लानानै सावरायनायनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों। बिनि थाखाय गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों। समजों मोनसे खाब जानाय मोनसे हाबाफारि, मानो होननानै बुङोबा सानैसो सुबुं आरो मोननैसो आफादा बिथांमोना अजद होबाय थायो जे बिटिआर एकर्डआ बेयो मोनसे नंखाय मोनसे एकर्ड, बिटिआर एकर्डजों बर'फ्रा लाब जायाखिसै, बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर'नि माखासे गामिफ्रा दानख' जासिगोनसो, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानख'नो नागिरदों प्रमद बर'आ, दानि सरकारा, बेबायदि गोबां रोखोमनि बाथ्रा बिथांमोना फोसावबाय थायो आरो बेफोरखौनो लानानै सरासनस्रा मानसिफ्राबो नंगौ खोमा होननानै मोनसे सानफ्लांनाय फैयो। दा बे बेलायाव जों गोबां समाव गुबुन गुबुन राहाफोरनि गेजेरजों जोङो फोरमायबोबाय थादों जे गंसेबो बर' गामि, मोनसेबो ट्राइबेल ओनसोला दानख' जाया आरो बेबायदिखौ जों मालाबाबो खालामनो हाया। बे बाथ्राफोरखौ जों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राहाजों जों फोरमायबोदों। दा दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे आयदाफोरखौनो लानानै सावरायनो थाखाय जोंनि गोरों गोरा मानसिफोरखौ लेंहरदों आरो जायफ्रा सिगनेटरिमोन बे एकर्डनि सिगनेटरि जायफोर आफाद, बे आफादफोरखौ लेंहरदों आरो बिनि सायाव जोङो सावरायलायगोन, बुंलायलायनायनि खाबु लागोन। दा बिनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फोथायदों जे दिनै बाव नुजाफैनाय जोंनि सानसुमैफोर, गोरों गोरा मानसिफोर बिथांमोना स्पस्ट' जागोन जे गमामायैनो बानसावलाबायनाय बायदि नङा, नाथाय दानि गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट आरो सिगनेटरि माखासे आफादफोर आरो माखासे सुबुंफ्रा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों, बे बाथ्राया दिनै बेवहाय रोखा जागोन बा बेखौ दिनै जायफोर बाहागो लाफैगोन बिथांमोना मिथिनायनि उनाव जों सानो जे जोंनि रायजो राजाफ्राबो उननि समाव बिथांमोननि गेजेरजों एबा समाजाव गोरों गोरा मानसिफोरनि बुजायनायनि गेजेरजों फोरमायनायनि गेजेरजों मोनसे स्पस्ट' जागोन होननानै जों मिजिंथियो। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि, बे रन्जन दैमारिनि केस सोलिबाय थादों। बेनि सायाव मा बुंगोन? माबाफोर गनायनि मोनसे उदां अखराव फैनायनि माबा मोनसे चान्स दङ नामा? थारैनो जिहेतु बिटिआर एकर्डआव गेदेर आरो फिसा जे केसफोर दङ, बे केसफोरा सावरायनायनि गेजेरजों बोखारजागोन होननाय मोनसे क्लज दङ आरो बेबायदिनो दा 250निबो बारा माखासे केसफ्रा बोखारजाबाय आरो माखासे केसफ्रा दंबावो। जिहेतु बिटिआर एकर्डनि सिगां मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे मानसिफोरनि फोरखौ माने बिजिरसालिया बिथांमोनखौ माने बिथांमोननि जे केस, बे केसखौ सिगां माने राय होदोंमोन आरो बे लेखायैनो बिटिआर एकर्डनि उनावबो बिथांमोना जेलाव थांनो गोनां जाफिनदों। दा बे बेलायाव जोंनिफ्राय आरो बिटिसि सरकारनिफ्राय जों नाजाबोबाय थादों। सरकारखौबो जों बुंदों, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ, बिनि सायाव जोङो बुंदों जे थाबैनो बे केसफोरखौ बोखारनानै बिथांमोननि गनायनि राहाखौ खालामनांगौ। गेजेराव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा जे केसा जोबसान्दि बिथांखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय चिरांनि मोनसे गेस्ट हाउसाव दोनफैनायनिबो मोनसे बेबस्था लानाय जादोंमोन, नाथाय बे समाव माखासे गोरोन्थि सानलायलायनाय जोंनि गेजेराव फैदों आरो बिनिफ्राय चिफ मिनिस्टारनि जिथु माने प्रस्ताब, बे प्रस्ताबखौ बिथांमोननि माखासे दैदेनगिरि आरो आफादा मानिनानै लायाखै। दा बेबायदिबो मोनसे थासारिया बारलांदों। जियानो जाया मानो दा जिहेतु बिथांमोननि जे केस, बे बिथांमोननि केसआ दिनै जे जोबनांगौ, बिनि थाखाय बिथांमोननि उकिल आरो बिटिसि सरकारनि जे उकिल, बे उकिलफोरनि गेजेराव सावरायलायनाय जाबाय थादों जे बबेहाय सोर मा बुंनांगौ, बबेहाय सरकारनिफ्राय मदद होनांगौ, बे गासैबो बाथ्राफोरखौ सावरायबाय थादों आरो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारखौ जोंबो सम सम बुंबाय थादों, जेराव बुंनांगौ जादों बा बे केसफ्रा हाइकर्टआव फैयोब्ला बे समाव सरकारनिफ्राय मा खालामनांगौ खालामनाङा, बेफोर खोथाफोरखौ जों रायज्लायबाय थादों। जों मिजिंथिदों जिहेतु केसा गिदिरमोन,
केसा एकर्डनि सिगांनो मोनसे राय होनायमोन नंगौ केस उइथड्र जानायनि थाखाय मोनसे क्लज दङ दा बेफोर गासैबो बाथ्राफ्रा फारि फारियै सावरायजागासिनो दङ बिनि थाखाय बेबस्थाफोर खालामजागासिनो दङ नंगौ एसे गोलाव लानो हागौ नाथाय बिथाङा बुथारगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं गाबोन कख्लाबारि बियाबनि जे रिजाल्ट बे होनो थांगासिनो बेसेबां आसा बायदि जौसेयाव जौसे खोन्दो जों आसा जों देरहागोन नाथाय गोबां भटआव जाहाथे देरहासार जायो जों बेखौ लुबैदोंमोन आंनो गोबाव सान इलेक्शन जोंनि पार्टिनिफ्राय इनचार्ज जानानै बेवहाय मावहैदोंमोन आंजों लोगोसे गोबां EM गोबां MLA गोबां MCLA आरो गासैखौबो जोंनि मानगोनां सिबा नायबाय थादोंमोन दा बेवहाय जों देरहागोन नाथाय जोङो रुलिं पार्टि जानायखाय बुरजा भट लानानै जों देरहानो लुबैदोंमोन जों बिनि थाखायल' खामानि मावहैदों देरहानायाथ' जों आगोलबो देरहादों आरो दाथ' जिहेतु मोनथाम पार्टिजों जोङो ज' सासे बिजाथि होदों गतिके जोङो गोबां भटआव जों देरहानो हायो बे दंमोन नैबे बिटिआरनि सिगनेटरि थामहिनबा सागानगिरि बिथां लरेन्स इस्लारि आरो बिथाङा दिनैनि जर'खा सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिया मा जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय क'क्राझारनिफ्राय आङो राकेश रामसियारिया